दा बावैसो मिडियायाव जोंनि BPFनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि सम्पर्के माखासे नेगेटिभ प्रजेक्ट खालामनाय डिसकास खालामनाय बेखौ जों नुबाय थादों। बेखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम फंनैसो मा जामारदों बेखौ आं फोरमायनो लुबैदों। BPFआ माब्लाबाबो खुनु धोरोमारि जाथि एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। BPFआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 15 बोसोर BTC सालायबोदों आरो बे 15 बोसोराव बिथाङा गासिबो धोरोमारि मानसिफोरखौ लानानै गासिबो जाथि गस्थिखौ लानानैनो मोजाङै BTCआव जौगानाय खामानिखौ मावबोदों। BPFनि गोबांथार दैदेनगिरिफ्रा ख्रिस्टियान समाजनि। रिहन दैमारि बिथाङा ख्रिस्टियान केबिनेट मन्थ्रिमोन। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो ख्रिस्टियान केबिनेट मन्थ्रि बानायबोदोंमोन बिथांखौबो। इमानुएल मुसाहारि बिथाङाबो ख्रिस्टियान BPFनि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। माजेन नार्जारी बिथाङाबो ख्रिस्टियान BPFनि MLA मोन। रेवरिया नार्जिनारी बिथाङाबो ख्रिस्टियान बिथाङाबो BPFनिफ्रायनो EM मोन आरो BTCनि स्पिकारमोन। जेम्स बसुमतारी बिथाङाबो ख्रिस्टियान बिथाङाबो BTCनि BPFनिफ्राय EM मोन। बेबायदिनो गोबांथार ख्रिस्टियान मानसिफ्रा जोंनि BPFनि दैदेनगिरिमोन। दा दिनैनि परिस्थितियाव मानाव गेदेर जोंनि आफादगिरि बिथाङा BTCआव UPPLनि जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ सारा BTCआव जौगानायनि खामानि मावनो हायाखिसै। मोनफ्रोमबो जाथि गस्थिया दिनै गोसोआव जोबोद दुखु मोनदों, निरास्था जादों जे 2 बोसोर जानो थांगासिनो दङ बे सरकारा, नाथाय BTCआव मोनसेबो जौगालु खामानि नुनो मोनाखिसै। बेखायनो BPFनिफ्राय आरो स्पेसियेलि जोंनि आफादगिरि बिथाङा बे सरकारखौ सोलायनानै बोरैबा BPF दैदेननाय सरकार दानो हागोन नामा बेखौ जोंनि दोलोनिफ्राय सेस्था खालामबाय थानाय जादों आरो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। BPFजों आरो BJPजों आगोलाव जोङो 5 बोसोर एलायन्स गभर्नमेन्ट दादों आरो बेखायनो BJPनि दैदेनगिरिफोरजों जोंहा मोजां सम्पर्क दङ। दा मानसिफ्रा बुंसोलायदों जे हाग्रामा महिलारिया RSSनि दैदेनगिरिखौ थांनानै बे रोखोम रायज्लायहैनो नाङामोन। बेयो गोदान खोथा नङा। दिनै सारा देशआव BJPआ सरकार दादों, आसामावबो BJPआनो सरकार दादों आरो BTCआवबो BJPआ UPPLजों सरकार दानानै दङ। UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा सरकारखौ सालायनायनि बेलायाव जेब्लाबो बर' दैदेनगिरि प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै बयबो BJPनि दैदेनगिरिफोरजों अखानायब्लानो रायलायो आरो RSSनि दैदेनगिरिफोरखौबो लोगो मोनफ्लायबाय थायो। दा जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा RSSनि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाया बियो गिदिर खोथा नङा। बेखौ रावबो गाज्रि मोननो नाङा। जोंनि BTCनि मोजांनि थाखायनो निस्सय बिथाङा माखासे आइडिया लानानै बा मोजांनि थाखाय बिथाङा हयथ' बे खामानिखौ मावहैदों। आं दहायनो बुंखाबाय जे BPFआ खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्ट नङा, खुनु जाथि गस्थिनि एगेन्स्ट नङा। दा मा परिस्थितियाव जोङो टिभियाव नुनाय बायदि ख्रिस्टाननि सम्पर्के लिरनाय जादों, बेखौ आं सानो जे BPFखौ धंस' खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस' खालामनो, बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षड़यन्त्र खालामबाय थादों। हयथ' RSSनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायाव सोरबा बिथांखौ धंस' खालामनो नागिरनाय मानसिया बाहागो लाफादों आरो जों बयबो BPFनि मानसिफ्रा, BPF मोजां मोनग्रा आरो दैदेनगिरिफ्रा बयबो मिथिगौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा
माबायदि मानसिफोरजों रायलायो, बियो अनेस्टलि रायलायो, मानसिफोरखौ बिश्वास खालामो। हयथ' बे सिटिआव सोरबाया षड़यन्त्र खालामनानै बेखौ लिरदेरना होदों आरो लिरदेरना होआखैमोनब्ला, बे षड़यन्त्र गैयामोनब्ला बे लाइजामा, हम मिनिस्टारनो होनाय लाइजामा माबोरैहाय लोगो लोगो आसामनि मिडिया मानसिफोरनि आखाइ आखाइ बोरै सौफैखो? बेनिफ्राय मोनसे प्रुफ जायो जे जाय मानसिया बेखौ लिरदेर होदों बेहा बे कनस्पिरेसिया दंखायोमोन आरो बिपिएफखौ धंस खालामनो जोंनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि लाबोनो थाखायनो बे षड़यन्त्रनि खालामनानै उद्देश्यखौ लानानैनो मिडियायाव इमिडियेटलि बेखौ सार्कुलेट खालामनानै होदों। आङो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आं खावलायो बेखौ लानानै जेन' भुल बुजाबुजि जाया, जोंनि आफादगिरिनि सायाव भुल बुजिया आरो बिपिएफ पार्टिखौ भुल बुजिया। जोङो जेब्लाबो रायजो राजानि मोजांनि थाखायनो मावलांबाय थागोन। बेखौ ओरैनो मानसिफ्रासो सानदों, नाथाय जों मिथिगौ बिपिएफआव बे रोखोम डिसकासनबो जायाखै, सावरायनाय जायाखै आरो हाग्रामा महिलारिया गाव दानाय, गाव सालायबोनाय बे बिपिएफ हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि खुनु मतलबबो गैया आरो जोंनि मिथिनायाव, जोंनि बुजिनायाव बियो बिजेपि जाया। मोनसे आरो माने क्लियार जादों, मानो लोगो हमनो मारदों आसलते बिजेपि एबा आरएसएसनि नेताफोरजों हाग्रामा महिलारिखौनो बुं, आंखौनो बुं, चन्दन ब्रह्मखौनो बुं, प्रमिला रानी ब्रह्मखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं एबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौनो बुं, आगोलाव एलायन्स गभर्नमेन्ट थानाय समावहाय जोंहा मोजां सम्पर्क दङमोन आरो जों जेब्लानो सुबिदा मोनो बिटिसिखौ बोरै मोजाङै सालायनो, आसामखौ बोरै मोजाङै सालायनो, बिनि रायज्लायनाया जाफ्लायबाय थायोमोन। दा बिटिसिआव जिहेतु इउपिपिएल सरकारा रायजो राजानि मोजां मावनो हायाखै, बेखायनो बे सरकारखौ बोख्लायनानै बिजेपि आरो बिपिएफ एलायन्स खालामनानै गोदानै सरकार दानानै मोजाङै सालायनो आरो ओनसोलाव जौगानायनि हाबा मावनो बे उद्देश्यखौ लानानैनो बिथाङा निस्सय सावरायनो थांदों। माने गरजन बिथाङा साननैसो बुंदों, थारमाने बिपिएफआ बिजेपिजों थगायजाबाय, खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा, माने बेयाव आरो गभर्नमेन्ट दानायनि खुनु माबाया थगायबाय थायो, नांगौबा कंग्रेसआव फैयो होनना बुंदों। थारैनो बिदि थगायमार जादों नामा बिपिएफआ? बिथाङा जिहेतु कंग्रेसनि सासे मावथि, बिजेपिआ थांनाय इलेक्सनाव जिहेतु जोंजों सहाय सहযোगिता होलायाखिसै, आगोलाव एलायन्स 5 बोसोर दंमोनब्लाबो थांनाय इलेक्सनाव जोंजों एलायन्स खालामाखिसै। बे खारनाव निस्सय बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदों, बिजेपिआ जिहेतु बिपिएफजों गैला, बिपिएफआ बिजेपिनि खाथियाव थांबाय थानायनि जुक्ति गैया। बे खोथाखौ बिथाङा निस्सय रायजो राजानि सिगाङाव बुंनो नागिरदों। बियो जोंनि बिपिएफ दोलोनिसो इसु। दा बे इसुखौ मा खालामनाया मोजां, मा रोखोम राजनितिखौ लांनांगोन, बेखौ जोंहा दल दङ आरो बे बिपिएफ दलनि नेताफोरनि गेजेराव बेखौ सावरायलायनानै खालायगोन। दिनैनि दिनाव बिजेपि जानाय एबा कंग्रेस जानाय बिनि बिपिएफआ सावरायाखै, नाथाय जों मिथिगौ जोंनि बिटिसिआव मोजाङै जुदि जौगानायनि खामानि मावनांगौब्ला, जोंनि राजनितिखौ सास्टेन खालामनांगौब्ला जोङो बबेबा मोनसे बिग फर्स, माने बिग पलिटिकेल पार्टिजों जोङो एलायन्सआव थानांगोन एबा जों थाखागोन। दिनैनि दिनाव जों बेखौनो मिथिगौ, जिहेतु जोङो इलेक्सनाव जेनबाय, बिपिएफआ कनस्ट्राक्टिभ अपोजिशन हिसाबैनो रल लागासिनो दङ आरो बे रलखौ जोङो लालांबाय थागोन। जोंनि बुजिनायाव जिहेतु बिपिएफ नेताफोरनि गेजेराव बे रोखोम सोरबा धोरोमारि बा धोरोमनि एगेन्स्टै बिपिएफआ खुनुदिन बुंबोफेराखै, मावबोफेराखै। हाग्रामाया महिलारि बिथाङा बे 15 बोसोर बिटिसि सालायनायाव खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्टै बुङाखै बा धोरोमनि एगेन्स्टै बुंफेराखै। दिनैनि दिनाव बे रोखोम जानाया निस्सय सोरबाया षड़यन्त्र खालामदों आरो बिथांखौ मिसलिड खालामदों। हयथ' महिलारि बिथाङा बे लाइजामाव ख्रिस्टाननि एगेन्स्ट बा ख्रिस्टाननि खोथा जे लिरदों बेखौ मोजाङै हयथ' बियो मिन्थिनोबो मोनाखै। आं बेखायनो बुंदों
जे षड़यन्त्र खालामनानै बेखौ खालामनाय जादों, लिरनाय जादों। आरो बेखायनो सासे हम मिनिस्टारनो होनाय सिटिकआ माब्रैहाय मिनिटआवनो आवारावनो आसामाव मोनफ्रोमबो मिडियानि मानसिफोरनि आखाइ आखाइ बे सिटिकआ बोरै सफैखो? निस्सय सोरबा सासे बे षड़यन्त्रखौनो खालामदोंमोन आरो ओंखायनो लोगो लोगो बियो माने पाब्लिक जादों।